फुंजानि ना गुरनो फैबाय आं नै रानजोब्बाय दैया बाथोन जागासे मोनबानो जायो ना मोनजायैया गोबावथारसैहाय लोगोफोर फिसा फिसानि बिदियानो गोथाव जायो बालाबाथिया फिसा जि स्र' स्र' गाखोदों नै एम्फौ दाब्लेबो नाबो नाजोंहाय नै फिसा फिसा बाथोनसो जाखाबाय आयै खारबायसो नाया खारबाय लाबोबायसो थास'आ दा इन्टारेस्टखानो फिसा फिसा मोजां गाखोथारदों बारा खारखैयाबो नाया गैया नै लोगोफोर बाथोन जागासे ओमफ्राय गुरबाय बलेथे एसेबाबो देखायनांगोन ना नै बोराय बुरि बाथोनसे हाग्रा बंग्रा बिसोरखौबो संखाजोबनांसिगोन गाखोनायफोरखौ होमबासो जासिगोन सामब्राम बरहा होनानै बाथोनसै आंना बेनो नै लोगोफोर जोगोनार जानोसै बेरे फुंजानि सुरु खालामलांबाय बिराद गोबावसैमोन जोगोनार जायै दिनै जानोसै न'निसो दै जोगोनारा गामिनि न'नि गोमोन मस्ला पाति बानलु देनाय लोगोफोर आं थौसियावसो देना नों बायना होनाय सना गानना आदा नों बायना होनाय दखना गानना संसार गोबां बेदिनो जोगोनार दै होना होनोसै नै लोगोफोर मैथा बांगाल भाजा बिराद गोथाव मोनो आं जोगोनारजों मैथा बांगाल भाजा एसे एवनानै लाबाय फाइनालि लोगोफोर आंना जोगोनारजों अमाजोंआ मोनबाय नै वाव जोगोनाराबो दैमोन गोथाव दै आं बिदि लाथाब लाथाब सङा एसे स्राय स्रायसो संगोन आं जा बुरजा नाया सामब्राम बरहा होनानै बिराद गोथाव हाय सोनाफोर मादैया जानोसैलाय जोबोद मेंबायहाय लोगोफोर नाखौ मोनबाबो मोनाबाबो बेरेफुंजानि गुरबाय ओमफ्राय नै ना बाथोन मैथा बांगाल भाजा ना बाथोनाव तेजपात होबा बिराद मोजां मोनो आं नाखौ थुग्लियाखै आं दिनै मानसिफोर
सामब्राम होनानै फिसा फिसा एवदों आरो आंनि फेभारिट जोगोनार अमाखौ गुसु जानाय बाय हाननानै लाबाय आं हाननानै जानो खस्थ' जाथारो जानोसै दै लोगोफोर एकदम माखा माखानो लुगैनाङा दै मादैनि ना बाथोनखौ आरो जोगोनाराथ' बिराद गोथावखा आयौ गुदुंथार बे अमाखौ जाग्रोनोसैलै लोगोफोर अमा अया महाराजा खानाहाय लोगोफोर दिनै महाराजा खाना जोगोनारखौ आं एसे बिदिनो लाव लाव खालामदों आमथा आमथा थाबथालायनो नागिरो बांद्राय आमथा आमथा संबा आक्रमन Cotijas. मैथा बांगालाव मैथा बांगालानो सरि जोगोनार ओंख्रियाव मैथा बांगाल बाथोन गोथाव मोनो ना अनला ओंख्रियावबो गोथाव मोनो आं मैथा बांगाल बाथोन जोगोनारानो बोरैबा मोनसे गोथावखा गोदैथार गुदुंथार आंनाबाथाय गाला गिलालै लोगोफोर जानाया आं मालायनि बादि स्टाइल देलायफा माफा स्टाइल लायै जानाय रायलायनाय बिदियाव गैथ्रा आंना जाबा जुबा बिदिखौनो मोजां मोनो आं मालायनि बादि जाहां जायाहां स्टाइल खालामलायनाय आं जाया मोगथाङावबो बेनो सिमाङावबो बेनो ना बाथोनाबो मासि गोथाव हाबाब मन' लांबालायो बिदि गाद्रा गुद्राखायनो बारा नायादां आंनि भिडिअखौ मालाय जि मोजां मोजां स्टाइल लायै सुरबैबो रायलाया रायलायनायफ्राबो जोनोमनिफ्राय फैखानायखौ मारै स्टाइल खालामनो हानांगौ जाया सोलायनो नागिरबाबा जायाहाय लोगोफोर स्टाइल खालामजाया आंना बेनो रियेल फेस आंना ओमफ्राय मालायनि बादि मेकआपनो मोसाबाबो मेकआप सेकाप गैया मालाबा एसे बिउटि प्लास होबाय बेनो मस्ला बाथोनाव बिउटि प्लास होआबा समायथाराना होथारनांगौ आरो ना बेखौबो मालाबा होबावासो सोर जोगोनाराव मा गोथाव मोनो लोगोफोर कमेन्ट खोन्थालाय आं खिन्थु जोगोनार होनबा अमा होनबाथाय थैनानै थांखालायो दाबायदियाव थैबाबो सिखांफिनलायगोनदां हाय हानहरबाय थानो बायोलै
सामब्राम गुफुर नाखौ दोखो दोखो थुग्लियाखै आं बिदिनो रग' रग' नाखौ मोनजालायनो दोनदों जावजा ना गुरनाया एक्सारसाइससो मोनबाबो मोनाबाबो आं गुरो मालाबाथ' देखाया सानफ्रामबो बहाय देखायबाय थानो गुरबाय थायोआनो आं फुङाव माने मोदोमस्रा सोरानायनि बिदिनो बाथोन बाथोन मोनो